आं नोंनि फार्स्ट बयफ्रेन्ड जानो मोननायखाय बिराद गोजोननाय मोनबाय लै। देलाय खेबसे मोखां नायलायनि। आं लाजियो। बेफोरबायदि मोखां नायलायाबालाय माबोरैथो जानांगौ जाखोब्रा? उनाव नायलायगोन। उनावथ' नायलायखागोनब्रा, होमबाबो फार्स्ट लोगो हमजेननायाव नायलायबा मोजां जायोब्रा मोखांखौ। बिदि लाजिबा जायाना। आं लाजियो। हैद मासि लाजिगुसुब्रा नोंलाय, लाजिनाङालै। आं उनाव लोगो हमगोन। नों आंनो गिफ्ट होफैबा आं लाजिनाय नङा। आच्छा, मा नांगौ नोंनो? गस्ला गोदान। आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे। हो? एमाव राजायालाय सोरजों रायलायगासिनो? आयौ माथो बेलाय रैसुमैसो। बेहाथ' बयफ्रेन्डआनो सानै गोजोन दङ। रैसुमै, मा खालामदों नोंसोरलाय? मा खालामदोंब्रा? रायलायनायखौ नुवाखै होमबा? रैसुमैनि बयफ्रेन्डजों मिथिजाबा बुजागोनसो नोङो। मानो थगायनानै नोङो बयफ्रेन्ड गैया होननानै? आंसोलायनो नोंनि फार्स्ट बयफ्रेन्ड। ओइ, मानो थगायनाय? आंनि बयफ्रेन्डफोरा मोजाङानो नङा। मोजां नङाबा मानोथो गोसो थोदों नोंलाय? बिसोरसो आंखौ अख्रा गोसो थोयो, नाथाय आं नोंखौल' गोसो थोयो। होमबाबो नों आंखौ थगायनाङामोन ना नोंहा बयफ्रेन्ड गैया होननानै। आंखौ मानो इसेबां गाज्रि थगायनाय नोङो? नों बायदि मानसिखौ नांखायाबा आंनो इसेबां रागा। एमाव राजा, माबायदि सिख्लाखौ गोसो थोयो नोंलाय? मोजां सिख्लाखौ गारनानै बयफ्रेन्ड गोनांखौसो फसायबाय नोङो। आं मिथियामोन ना बेहा बयफ्रेन्ड दंखायो होननानै। फेसबुकआव सानैजों रायलायबाय थाखायोमोन जों गोदोनिफ्रायनो। होमबाबो बयफ्रेन्ड दं होननानै खोन्थानो लायाखैब्रा बियो आंनो। मानो बयफ्रेन्ड थानानैबो गैया होननानै लानांगौ बियो? आरो आंनिफ्राय गिफ्टसो बिबावदों बियो। नोंहालाय मानो थगायजाबाय थानांगौसै? आं रावजोंबो थगायजायाखैमोनलै। ओइबारसो थगायजाबाय। गोसोखौ बोरैबा मोनलायलायबायलै आं। बिखायानोखासो बोरैबा मोनलायबायलै। मानसिजों थगायजानानै बोरैबा मोनसे गाज्रि मोनबाय। माबायदि सिख्लाथारजों आं थगायजानांखो? मानसिजोंबो थगायजानांगौ। थगायजायाबा थगायनाया माबायदि मिन्थिया? मा, नों थगायो नामा मानसिफोरखौ? आं रावखौबो थगायानो। आंसो उल्था थगायजायो। आं हले बिराद जोंबाय दिनै। आं दुखु जाबायलै। आं थांनोसै न'आव। एमाव राजा, नों मानो बिदि जानला मोनला सिख्लाखौ गोसो थोयो? मानो नों आंखौ खेबसेबो प्रप'ज खालामा? मानो नों आंखौ खेबसेबो मोजां मोननो लुबैया? आं दि नोंखौ बेसेबां गोसो थोयो, नों मानो बुजिया? बानलु बेदां, थेंक इउ स' माच। आफाखौ हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आंखौ थेंक इउ बुंनानै जेबो लाब गैया। सावगालिनि थाखायसो आं नोंसानि बिफाखौ लानानै थांदों हस्पिटालाव। जौ लोंनानै ताल गैलायै मानसिफोरखौ आं एसेबो मोजां मोना। जौ लोंनानै मानसिफोरजों बुजालाबायनायखौनो ताल गैबावा सोर बुदों? बिदि मानसिखौ केयार खालामनानै जेबो लाब गैया। बानलु बेदां, नों आफाखौ सहाय खालामदों, बेनि थाखाय आं नोंनि खोथाखौ खोनासंजोबनांगौ बे खोथा नङा। आंनि आफाया जौ लोङो, अब्लाबो रावनिबो खहा खालामाखै। नोंसोरबायदि मानसिया बेफोरबायदि बुंनायावनो मानसिफोरा बांसिन सोलो मोनो। जौ लोंनाया गावखौबो खहा खालामो आरो न'खरनि मानसिखौबो खहा खालामफायो, मिथिबाय? जौ लोंनांगौ। मा ताल गैलायै जौ लोंनानै सोर बुनानै गालांदों बेखौबो मिथिलाया। सोर बुनानै गालांदों आफाखौलाय? डाक्टर बुंनाय बायदिबाथ' सोरबा मानसियासो बुदों बेखौ। मा? बेनिखायनो बुंदों जौ लोंग्रा मानसिफोरखौ गावनि थासारियावनो हगारनानै होनांगौ। जौ लोंनानै जुदि बिखाया गाज्रि जादों, समफ्ल'आ गाज्रि जादों, खर'आ गाज्रि जादों होननानै डक्टरा बुङो, अब्ला बेफोरबायदि मानसिखौ ट्रिटमेन्टबो खालामनाङा। जौ फाग्लाफोरनि थाखाय फैसा थाइसेबो गारनो नाङा। आं नोंखौ बेखौल' बुंगोन। आफा, नोंखौ सोरबासो बुनानै गालांदों? मोनथियालै, डाक्टरा मा बुंलाबायखोथाय। आंथ' सोरबा आंखौ बुदों बेखौ गोसोआवनो गैयालै। बेनिखायनो बुंदों बांद्राय जौ लोंनाङा। जौ लोङामोनबाथ' एसेथ' थाल थागौमोन ना नोङो? सोर नोंखौ हमनानै लानानै थांदों, सोर नोंनो मुलि होदों, माब्रै गारियाव सोनानै लांदों बेखौथ' नों मिथिगौमोन ना? मा होनखो बानलु बेदां? आफाखौ मुलि होदों? सोरबा बेनो ड्राग्स होदों, जायनि थाखाय बियो जेबो ताल मोनाखै आरो बेखौ सोरबा ड्राग्स होनानै बिराद बुदों। बुजानायनि थाखाय बिनि आखाइनि हाराया बायनानै दं, दा सार्जारि खालामनांगौ। मा होनदों नों बानलु बेदां बेफोरखौ? आफाखौ सोरबा ड्राग्स होनानै आफाखौ बुदों? धोद बुरबक, बेफोरखौ आं बुङाखै, डाक्टरासो बुंदों आंनि सिगाङाव। डाक्टरा जि रिपर्ट होदों बेखौसो आं नोंनो खोन्थादों। बिफानि फारसे एसेबां अननाय दंबा बिफाखौ एसे ताल ला। थेंक इउ स' माच बानलु बेदां, आंनो बेफोरबायदि खोथाखौ खोन्थानायनि थाखाय। दा बेखौनो गाबबाय थालायदो। सलुसनखौथ' गारनानैसो नागिरखायो नङा होमबा नोंसोरबायदि मानसिया? होमबा नोंनो बुंदों बानलु बेदां, आं मा खालामनांगौ? आफाखौ सोर बुनानै गालांदों? आंलाय नोंनोलाय मा जायो, नोंनो आं हेफाजाब होनो? लोगो हिसाबैथ' हेफाजाब होनो हायो, माबा मोनसेथ' एडभाइस होनो हायोना नों आंनो? आरो आफायाथ' नर्मेल मानसिसो, रावजोंबो सुथुर गैया। बे रावनिबो इनाय खालामा, अब्ला आफाखौ सोर बुखो? बेखौलाय आंलाय मा मिथिगौ? बेफोरखौ नोंसोरसो नागिरनो रोंनांगोन। नोंसोराबा सिं सोर सुथुर दं आं मा मिथिगौ दा? बानलु बेदां, रावबो सुथुरानो गैया, अब्ला आफाखौ सोर बुखो? आं मा मिथिगौ? पुलिसनाव थांनो हागोन नामा? पुलिसाबो बिना प्रुफनि जेबो खालामनो हाया, प्रुफ नांगौ पुलिसनोबो। बेफोरखौबो मिथिया नामा नोङो? दानि जुगाव पुलिसफोरा जानला मानला नोंखौ हेफाजाब होगोन नामा? आं दा मा खालामनांगौ दे? आफाखौ सोर बुदों आं बोरै मिथिनांगौ दे?
बानलु बेदां नोंनो बुं आं मा खालामनांगौ? मा सानदों नों आं नोंनि बयफ्रेन्ड? आं नोंनि बयफ्रेन्ड नामा? नोंनो गासैबो खोथायाव आं नोंखौ हेफाजाब होनो। गावबागाव बयफ्रेन्ड दङ, बयफ्रेन्डफोरनिफ्राय हेफाजाब ला, आंनिफ्राय नङा। आरो आं सिख्ला मानसिफोरनो हेफाजाब होनो बायो। नोंनोथ' मानसिया मानसि खाब्रां खाब्रां बानलु बेदां। आं मिथिगौ नोंनि गोसोआ एसेबां गाज्रि नङा। नोंनि खुगाया जेसेबां गाज्रि जानो हागौ खिन्थु मानसिया नोङो एसेबां गाज्रिबो नङा। प्लिज बानलु बेदां डाक्टरा मा बुंबावखौ बुंना। गावबागाव बिफानाव सोंनानै लाबानो जाबाय। बानलु बेदां फावगालि फिसा बारा टेनसन लानाङालै। आफा आं बारा टेनसन लायाखै। नोंखौ सोर बेफोरबायदि खालामदों बेखौसो आंनो नांगौ। आं बानलु बेदांनो मोजाङैनो सोंहैबावनि नों बेवहायनो थाथ' आफा। हे गसाय बे बानलु बेदांखौ खोन्थानाङा होननानै बुंबाय खोन्थागारबायसोलै। दा सोमसेया मिथिबाथ' खम गाबलायगोनलै। मा जाबावनांगौ जाखोलै दा? हे गसाय आंथ' रावनिबो पाप खामानि मावाखैलै। मानो बेफोरबायदि जाबाय थायोब्रा? दा आरो हारानि सार्जारिबो खालामनांगौनो। बेफोरखौ खोनाबाथाय सोमसेयाथ' फाग्लि जागोनलै गसाय। माया खोन्थिबाय थाखोलै? बानलु बेदां प्लिज ना। हगार आंनि आखाया। मैला मैथा आखाइफोरजों आंखौ दादां। आइ एम सरि बानलु बेदां। बे फंसे सोदोबखौ आं बिराद खोनासंनो बायो मिथिबाय। हाथियार बायदि मानो बाहायो सरि सोदोबखौ? दाया मावगोन बिनिफ्राय सरि होननानै बुंगोन। दाया मावदों जेब्ला निमाहा बिनायनि सोलाय पानिशमेन्टखौबो लानो नाजा। रिसपन्सिबिलिटिखौ लानो नाजा। जागोन दे आं नेक्स्ट टाइम लानो नाजागोन। नाथाय बिनि सिगां बुंना आफाखौ मा होननानै बुंबावदों डाक्टरा? बिफानि सायाव फोथायनाय गैया नामा? बिफानाव सों। आफाया मालाबाबो खोन्थानाय नङा। जोंनो गासैबो खोन्थाजोबा आफाया जोंखौ दुखु मोनजानो गिनानै। बेनिखायनो बुंना बानलु बेदां आफाखौ मा होननानै बुंगोन डक्टरा? सार्जारि खालामनो खोन्थादों थाबैनो। आरो सार्जारिखौ थाबैनो खालामाबा नोंसानो ओमफ्राय जौ मोलोंनाय नंलानो। मानो होननानै बुङोब्ला नोंसानो ओमफ्रायथ' जौ लोंनानै बिराद मोजां मोनोना। जौ लोंहोनो गोसो दङब्ला थाबैनो सार्जारि खालामनानै होदो। माबायदि बुदोंनो खोन्थानो हागोन ना? बुनायनि सिगां ड्राग्स होदोंनो, जायनि थाखाय बियो बिहुस जानानै जेबो ताल मोनाखै। आखाइ आथिं खाख्रबजोबनानै होदों जाहैबाय। बिनि उनाव बुदोंनो। नाथाय आफाखौ सोर बुगोन? सोर बुथावथाव आफाखौ? आरो बेखौनो सोंफैफिनलायबायना आंनि सिगाङाव नोङो? सोर बुदों आं मा मिथिगौ? आं बुदों नामा? बानलु बेदां बेसेबां नांगौनो सार्जारि खालामनायाव फैसाखौ? माथो 5 लाखनि खाथियाव थांनो हागौ। नाथाय आंनावथ' 5 लाख राङानो गैया। नोंसोर बायदि सिख्लाफोरालाय माथो हौवाफोर गोसो थोबानो, बोराय हौवा गोसो थोबानो फैसा मोनो। सोरखौबा गोसोथोदो, सोरबा माहाजोननि फिसाला नायनानै गोसोथोदो, होमबानो मोनगोन ना। नों मा सानदों? गासैबो सिख्लानाव बेफोरबायदि टेलेन्ट थायो, बेफोरबायदि आखु थायो? गासैबो सिख्लायानो जुदि हौवाफोरखौ गोसो थोनानै फैसा मोननायमोनब्ला गासैबो बर' सिख्लाफोरानो माहाजोन सिख्लाफोरनि केटेगरियाव गोलैगौमोन माथो। वर्ल्डनि बयनिख्रुइबो माहाजोन सिख्लाफोरनि बिथोराव बर' सिख्लाफोरानो गोलैगौमोन माथो। खोथाखौ सानै हयै बुंनोबा बुंनों बानलु बेदां। नोंसानाबोथ' फावगालि दङ। फावगालिया सोरनिफ्रायबा गोसो थोनानै फैसा लादों नामा? बेखौलाय आंलाय मा मिथिगौ। बानलु बेदां नों मानि थाखाय सिख्लाफोरखौ इसेबां रागा जोङो आं बेखौ मिथिया। अब्लाबो आं बेखौ बुंगोन, गासैबो सिख्लायानो बेफोरबायदि नङा मिथिबायना? गासैबो सिख्लायानो मालायनिफ्राय फैसा लाया। बेसेबां रोजा रोजा सिख्लाफोर दङ जायफोरा दासिमबो खस्थ' मावनानै गावनि न'खरखौ सामलायो। आरो खोथायाव दङ ना, आलु दरसे गाज्रियानो गासैखौबो गाज्रि खालामफायो। थिग बिदिनो सासे सानै सिख्लाफोरनि थाखाय 100 जना बदनाम मोनो। दा साब्रै साबा सिख्लाफ्रा गाज्रिबाथाय बुहुमानो बदनाम मोनफागोन बे नङाना? 1000 जन सिख्लायानो बदनाम मोनफागोन बे नङाना? नों मानो इसेबां गोखा जालांखो बानलु बेदां? नों आंखौ जेबो बुङा मानो आं बायो। नोंखौथ' आं स्ट्रंसो सानोमोन, नाथाय दिनै फैमाल जाबाय। नोंबो गाबखौ खान्दुरिसो। जानला मोनला एसे एसेयावनो गाबग्रा मानसिफोरखौ आं इसेबो नायनो हाया। दाथ' नोंसा बिफानोथ' सार्जारि खालामना होनांगौ। नों बेफोरखौ सानालासिनो गाबलाबायदों बेवहाय। नों गाबबानो आं गलिगोन बेखौ दासान। बानलु बेदां हायोबा आंखौ हेफाजाब होदो ना प्लिज। आंनि आखायाव एसेबां फैसा गैया। मानो हेफाजाब होनांगौ आंलाय नोंनोलाय? नों आंखौ मा हेफाजाब होदों? दानि जुगाव हेफाजाबनि बदल हेफाजाबसो। आंथ' नोंनो दा हेफाजाब होनो हायाखैना, उनाव हेफाजाब होगोन। माबायदि खैसाराव खोलैनानै होखोलै बे फावगालिया? नों बायदि मानसिनो हेफाजाब होनो आङो मा बेनिफिट जागोनलै आंहा? सोरबा बेलेग मानसिनो, खामानि गोनां मानसिनो, सोरबा बिजनेसमेननि फैसा होयोबा, सोरबाफोर आंनि फैसाखौ मार्केटाव मोजाङै बाहायोबा बिसोरनिफ्राय आं बेनिफिट मोनगोन। नाथाय नोंनिफ्राय मानसि महरै हेफाजाब होदोना, नङाबा सानसे समाव खैफोदाव गोलैबा हेफाजाब मोनफिनगोन। आंनो खोथानि बाथ्रानि हेफाजाब नाङा, आंनो फैसा थाखानिसो हेफाजाब नांगौ। जाय आंनो फैसा होनो हागोन बेफोरजोंसो आङो हेफाजाब होगोन। नोंखौ नुहुरनानैथ' आङो नोंनिफ्राय जेबो हेफाजाब मोननाय नङा बायदिसो मोनबायलै आं। मा हेफाजाब होनो हानो नोंलाय आंनोलाय? गोनां जायोबा नोंनि गलाम जानानै थानायसै आं। गलाम? बेफोर रावासो समायोथ' आरो नोंसोरबायदि दुखिया टाइपनि सिख्लाफोरनि खुगायाव। आंनि गलाम? मा आं जेखौ थिनो बेखौनो मावगोन ना नों? औ।
नंमारगौथ' आं जेखौ थिनो बेखौनो मावमारगोनथ'। औ मावगोन। बिदिबा आथिं थोंसेल' गसंनानै गोजौथिं आखाइ थिखां। मा? आच्छा मासो होननानै बुंबाय बाद दे बिदिबा। आं थिखांगोन। खोनासं आंखौ मालाबाबो रिपिट खालामनो होनाङा। आंनि फनखौ मालाबाबो इगनर खालामनो नाङा। आं हरनि 1टा 2टा 3टायाव कल खालामनोबो हागौ आरो खामानिबो थिननो हागौ। मालाबाबो नोङो ना होननो मोननाय नङा आरो आंखौ रिपिट थिनहोनो मोननाय नङा मिथिबाय? जागोन दे। थांनो हासिगौ नों। नाथाय आंनाव नोंनि नाम्बार गैया। मा नाम्बार नोंना? नोंनि नाम्बारखौ खोन्थाबानो जाबाय दे आं खेबसेयावनो गोसोआव थायो। आच्छा 2305056789 गोसोआव थाबाय ना? औ गोसोआव थाबाय। आं नोंनि कलखौ नेनानै थागोन। 7टा बाजि आंनि एटेन्डेन्सनि थाखाय फन हरबानो जाबाय। जागोन दे। ओमफ्राय आफानि सार्जारिया? बेफोरखौ आंनिसो हगारनानै हो। दा मोनायाव 7टायाव कल खालाम आं गासैबो खोन्थाहरजोबगोन। अके। बानलु बेदां माबायदि जालांखो नों मानसिया? बानलु बेदांनि फारसे साननो गोनाङा टाइम गैथ'वा। आफाखौसो मा खालामादों बे खोथाखौ आं एन्टनिअनो खोन्थानाया मोजां जागोन ना जाया? आरो एन्टनिअआ दिनै आंनो फनखौनो हराखै। बोरै हरनांगौ बे मालाय? दिनै आलासि थांगोन ना फावगालि बिसोरनि न'आव। एन्टनिअ मोनो मालाय मा होननानै खोन्थानो आंलाय? सोरनाव सोंबा आं बेनि सलुसनखौ मोनगोन? आदै अमा राजा? औ बेजोंनो रायलायहैनांगोन। बेबो हेल्प खालामनो हागोन खोमा। नाथाय बे मालाय बोरै हेल्प खालामनो? खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दं इलेक्सना। बेखौबो मालाय मा टेनसन होनो आंलाय? जोबोद गोजोननाय थाबाय। बेफोरबायदि आलासि जालायलायबाय थाबासो सोमोन्दोफोरा स्ट्रं जायो। औ नंनायालाय नंगौ। ओमफ्राय माबोरैथो दङ गासिबो? मोजाङैनो दङ। माखासेलाय बहाथो थांखो? माखासे माने फिसाला फिसाजोफोरा? बिसोरो सोलोंथाइनि थाखाय गोजानाव दंहैयो। थफिरामा गैया मालाय। बिनि खबर गैथ'वा। मानोबा? आदाया साननैसोनि थाखाय ब्रेक लाथ'दों आरो हारसिं थानो होननानै ओंखारलांदों। नंगौ नामा? औ। दे बिदिबालाय नोंसोरो जिरायथ'। आङो जानाय लोंनायफोरखौ एसे नायहैनि मा खालामदों मा खालामाखै। जागोन दे। आच्छा होमबा थफिरामा ब्रेक लाथ'दोंसो? माथो बुंबावनो गाव मा सानदों मा थादों जेबोखौनो ताल मोना। माबा मोनसे मावनो लानाय खामानिखौबो मोजाङै मावफुङा। बेनिखायनो एसे साननैसो हारसिंनो खामानि मावथों सानदों आं। बेबो मोजां। दानि जुगाव गावबागाव खामानि मावनानै इन्डिपेन्डेन्ट जायाबा मालायनि सायाव सोनारबाय थाजायाथ'। ना मा बुङो एन्टनिअ? औ। एन्टनिअ फिसा नोंनि रुमखौ खोन्थाहैबानो जाबायना फावगालि फिसानो। फावगालि? फै आंनि रुम नायनोबा। जागोन दे। माथो सानखो होमबालाय हाबानि खोथाखौ लानानै? दाथ' जोंहानाथ' गथ'आबो जोबोद उन्दै। उनाव गोसोफोराबा सोलायहैनो हागौ नामा? आंबो बेखौलाय माथो बुंबावनो दानि जुगनि गथ'फोर। आंबो बेखौनो सानदों। दानो हाबा होथ'नो हाया। दासो बैसोआनो जोंहा उन्दैथार 19 बोसोरल' जाथारदों। हाबानि खोथाखौ जोंबो सानथ'खायाखै। होमबाबो बुंनानै होनाया मोजां आरोना जों बिमा बिफाया होननानै होआबा। मा थिग सानैजों गोसो थोलायब्रेनानै गाबोननो हाबा जाबायनो। नोंथाङा जोबोद स्ट्रेट फरवार्डलै हाबां बेनिखायनो बिराद मोजां मोनो आं। आंना रायलायनायानो बिदिथार। माथो खालामबावनो आरोना। मोजां बेफोरबायदिसो बुंनांगौ। बेनो आंनि रुमा। नोंनि रुमा जोबोद मोजांथार। आंनि रुमाबो हास्लाबबावा। नोंनि रुमा इसेबां मोजां। इसेबां मोजां कालेक्सन दं नोंनि रुमाव। आरो रुमनि डिजाइनाबो जोबोद मोजां। नों गासिबो हारसिं डेक'रेसन खालामजोबनाय ना? औ आं रुम डेक'रेसन खालामनानै जोबोद मोजां मोनो। वाव। आच्छा ओमफ्राय जोंलारि बिफानि खबरा माब्रै जाखो? बानलु बेदांखौ थिनहरदों आङो। बानलु बेदाङा गासैखौबो मावनानै होजोबगोन। नों पार्सनेलि कल खालामनानै सोंहराखै होमबा? आङो नोंसानाव फैनायनि बे कलखौ नों खालामनो मोनाखै। खेबसे सोंहरना नायलाय मा होनो। आरो आं सोंहरनि। हेलौ जोंलारि माब्रै जाखो खबरा? आच्छा दे होमबालाय। नै आं एन्टनिअ मोननाव दंफैयो। जागोन दे उनाव मोजाङै रायलायनोसै ना? अके बाय टेक केयार। मा होनखो? गासैबो मोजाङैनो दङ होननानै बुंदों। बांद्राय जेबो साननाङा होननानै बुंदों। नंगौ नामा? बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। आदैया जेबो सिरियास जायाखैबा आं थाबैनो लोगो हमहैनांसिगोन जोंलारिखौ। आरो आं पार्सनेलि आदैनि खबरखौ जोंलारिनिफ्राय मिथियाबा आंनि गोसोआ गोजोननाय नङा। मानो होनोब्ला आदैया जा जादों बेफोर गासिबो आंनि थाखायसो जादों। बेनिखायनो बेफोर खामानिखौ फोजोबनानै दा मोनायावनो खबर लाहैनोसै आं। मा सानाखै? जेबो सानाखै। होदो बिदिब्ला आं गुबुन रुमखौबो खिन्थिहैनोसै। जागोन दे। नोंखौ आं बुंदों ना खामानिनि खोथा लानानै न'आव दाफै होननानै। बस नोंथाङा फन थिखोयैखाय आं न'आवनो फैबायलै। आरो दाउसे देलायखौ किडनेप खालामनो गासैबो बन्द'बस्था जाजोब्बाय। दा मानसिनावसो भिडिअ'आ दङना गैया मबाइलाव? मा भिडिअ'? नोंनि भिडिअ'आ सार। आच्छा बिनि लेपटप कम्पिउटार गासैखौबो खावनानै लाबोजोब।
बस बहा खावनांगौ बेखौ नोंसो मिथिगौ नों मानसि सिखाव टाइप नङा होमबा जागोन बस आं खावनानै लाबोगोन होमबालाय माथो नायबावबाय थाखो थांदो येस बस थिगखौनो बुंदोंलै भिडिअ फट' मबाइलाव गैयालासेनो बेलेगाव दोनखुमाजोब्बा मा जानांगौ आंहा बेनिखायनो इलेक्सन फैनायनि सिगां सिगां दाउस्रि देलायनिफ्राय गासिबो भिडिअखौ डिलिट खालामहोजोबनांगौ नङाबा दाउस्रि देलायखौनो थिगसे दामनांगौलै वा मालाय सेंग्रा सोरजोंबा माबा मोनसे बुंहर जालायबाय नामा नोंलाय मा जाखो आं दिनै गाज्रिनो थगायजाबायलै आफा मानो आं मालाबाबो थगायजाफेरामोनलै दिनै फार्स्ट टाइम थगायजाबायलै थोद आंनि फिसाला जानानै बोरै थगायजालायबायखो नोंलाय लासिं सिं अमा राजानि फिसाला जानानै सोरजों थगायजाहरखो नों आंखौ रायाथ' मानि राया रायथावथावबा मानो राया माबालै आफा सासे सिख्लाया आरोना बयफ्रेन्ड सानै दङ ओमफ्राय गावनो बयफ्रेन्ड सासेबो गैया आंनो बिनि फार्स होननानै आंखौ थगायनानै गोसोथोनो नागिरदोंमोन आंनि फिसाला जानानै बोरै थगायजालि जाबाय थायोब्रा नोंलाय ता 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 बिदि इनडाइरेक्ट लाजि फोनांनाङालै आफा गोसोफोरबा खेत फुङाद मोनलायलाङोलै आंसो मानसिफोरखौ गोदो गोदाय थगायोमोन नों बोरै थगायजाखोब्रा नोंनि पापानो आंनाव नांबाय मिथिबायना आफा नों गोदो सेंग्रा समाव मा पाप मावदोंमोन गासिबो आंनाव नांजोबबाय मिथिबाय लायला बिफाखौ कि बेफोरबायदि बुङो नालाय आं जेबो पाप मावाखैब्रा फिसा पाप मावाखैलै नों पाप मावथारदोंब्रा आफा नों जाबोसे सिख्लाखौ गोसोथोदोंमोन दिनै आंहा बै सिख्लाफोरजों थगायजाफिननांगौ गोनां जाबाय अब्ला आंहा दुखु गैया नामा आफा आं दुखु जायो नों बिराद पाप खामानि मावबाय बिनि आदा साजा आं भुगिनांबाय आरो आइया जोबोद मोजां खामानि मावदों बिनि थाखाय आं मोजांबो जाफिनो मिथिबाय नोंहा सिख्लाजों गोसो थोजायाखै थगायजादों बेवहाय आंनिसो दाय जाबाय होमबा आइडिया लाब्रा आंनिफ्राय आइडिया एमाव आफा जेबो गाज्रि आइडिया लानाङा बेनिफ्राय आरो मानसियालाय मा जानानै फैदों हा सोर मा रायनानै हरदों मालाय बिहामजो जागोना थगायदों नालाय बेखौ बेनिखायनो दुखु जादों बेफोरनोसै आरोना नोंसिना खामानिया आजि रोङैफोर माथो जोंलारिसो जिराय ओइ जोंलारि मा गोसो जानानै फैदोंब्रा जोंनावलाय दिनैलाय नोंजोंनो रायलायनो होननानै फैदों देलाय मा खोथा बुंलाय जोंहानि आफाखौ दाखालि हराव सोरबा बुनानै हरदों आयै सोर बेलाय मानो बुना हरनांगौसै आच्छा बारु थाइबानि लारु बुना हरनाय नंमारगौसो होमबा बे सन्थलाय जोंनो खोन्थायाखैसो बेखौनोथ' सानदों सोर बुनानै हरदोंथाय गावहाथ' जेबो फात्ताखौनो गैयानो ओमफ्राय डाक्टरनि बुंनाय मथेब्ला सोरबा ड्राग्स होनानै बिउस खालामनानै बुदों होननानै बुंदों आइला आंनि बिसालथेखौ सोर बिदि बुदोंलै बेनोथ' जादों दा सोर बुदोंथाय आं खोन्थाफैनो गोसो गैयामोन होनबाबो थानो हाथारैनो फैथारबाय मानो होनोब्ला पलिटिकेल लाइनजोंसो लानानै बुखोना माखोथाय आफाखौ साजों खुरमा जाबाय नालाय जोंहा आफाखौसो बुबाय खोमा बिदिबो जानो हागौ आंखौ बुनो हायाखै नालाय आंनि बिसालथेखौनो बुबायदां आरो दाहाय थांनानै अपोजिट पार्टिखौ खबर लाहैगोन आं सोर आंनि बिसालथेखौ बुदों गाराब्रा गारनायाव गैया हायोबा अननानै नागिरना होलाय सोर बुमादों जागोन दे जोंलारि बेथि आं नागिरनानै होगोन नों टेनसन लानाङा थेंक इउ जेबो नङा दे नों जेबो साननाङा आं गासिबो नागिरगोन सोर मानसिया सन्थलाखौ आखाइ होदों आखाइ फारनैखौनो दानस'नो साला गारनायाव गैया